তিনি ফাসালো ছামনো বাই খবজাক রাজমণি রুয়াজা গাमि गोविंदपुर बिसि बाय तैदुलजाक ड्राग अवेयरनेस कैंपिंग खलायजाका ते आरो ब्लैंकेट बो बागजाखा पांडाव फाइमानजाखा त्रिपुरा इंजिनियर सोसाइटी सेक्रेटारि जीवन देबरमा न कारै ते कुबुनि आदंर ओ जगा त्रिपुरा इंजिनियर सोसाइटी नि संसदा जों जगा फाइ सफाइका राजमणि रवाजापारा वेस्ट गोविंदबारी विलेज कमिटी ते सामनो ब्लक नि थायो गै जों जातिनि ओ पाराव एंट्री ड्राग अवेयरनेस प्रोग्राम खाइथिनि ओ प्रोग्राम चिनि ओजा खाइनानि मेन टारगेट खाइमानि यागुलो जों जगा तिनि 40 टा ब्लैंकेट्स ते विभिन्न रिक्रुटिंग जों जातिनि बागै दङो गाय कियाबा जों बागमानि प्रोग्राम खाइमानि लोगोयै चिनि मेन जे टारगेट होगा एंट्री ड्राग अवेयरनेस प्रोग्राम जों साइमानो चिनो पारा विभिन्न आमचायो विभिन्न एरिया वो चिनी यंग जनरेशन लोग डाइवर्ट नका एंट्री ड्राग अवेयरनेस उनको ड्राग ने डाइवर्ट नका ड्राग अवस्था बलाई उनको कैप्चर माने जाय बलाई डाइवर्ट न चिनी यंग जनरेशन जों आबरंनो प्रोग्राम को खाइना बगैनो नेक्स्ट वन ऑफ द एक्टर चिनी उनको ऑब्जेक्टिव जों खाइदों चिनी त्रिपुरा इंजिनियर सोसाइटी नि चिनी एक्शन प्लान जों ऑल त्रिपुरा चिनी जे काइब्रि डिस्ट्रिक्ट कमिटी दंमानि जत जगना जों काइब्रि प्रोग्राम खाइना थांनानि चिनी प्लान अलरेडी काइनि जा खाइजाका गाय जोंबो सांगोन ते प्रोग्राम ताबना दंनाय खुंबसंनो कुनो डिस्ट्रिब्यूट खाइजाका जगा 40 फैमिली नो जों ब्लैंकेट नि डिस्ट्रिब्यूट खाइनानि थांनि दं ओंखाय ते खायसे समस्या ननो गाके आरो तो ड्राग्स नि जे अवेयरनेस कैंपेन खाइजाबनि बस कांनि जे सिक्ला चालाय रखनो एबा सिनि जे यंग जनरेशन दं आरो ताम मेसेज नामचो जों आबनो सिनि चेरे रंनो यंग जनरेशन चेरनो सिक्ला चला चेराय ब्रि रंनो जतन एकटा मेसेज आबनो जों रिना मुसुंगो फाइदे जों ड्राग्स न जों कासुनानि बागै चिनि जब तो बरंनि सहयोगिता नांगो चिनि पुलिस एडमिनिस्ट्रेशन सिविल एडमिनिस्ट्रेशन चिनि एनजीओ सिक्ला बदल जतनि जदि जों जदि मनो सात बाक्सा खाइ मनो जदि जों टेकल खाइखांखाय चिनि त्रिपुरा हावो मो जे ड्राग्स नि जे गदालजाक तंगाय रंनो चिनि टेकजा कानि मनो आबं बेसिस तंगाय आबनो चिनो ड्राग्स नंगै चिनि बररक जाते कगुलै तातंनि हिने आबनो न आंनि मेन मेसेज दं तिनी और त्रिपुरा इंजिनियर सोसाइटी त्रिपुरा नि जे डिस्ट्रिब्यूट खाइतारि साबो साबो खाइमान जाफैका चिनरो तिनि ओजा फाइमान जाफैका चिनो जगा चिनि मेम्बर रक जगा मिल्टन रियांग दंगो बिमुल रुपिनी डली देबरमा गते पीटर देबरमा गाय ते इनको देबचे फरिजन फाइ चिनो प्रोग्राम फाइ मानजा फाइ असरनि सिनिमो आनि सिनिमो जीवन देबरमा सेक्रेटारि त्रिपुरा इंजिनियर सोसाइटी